তাই ব্লক লিডার তাই যত ফাইমানजा फैनानै मा बाबुनि समान ताई जत अ आमसाइनि हाबा सामपानि फाइनानै खलमंगियाफोरनि कक किसेन सानाय सिनि पान्डा तैदोना आगन साइरेका तामसु केकेंखो हा ननै बसंग प्रमाण आमनि बागैनो सिनि और तिनि गोबां मा लिडार रक आगे मिनि लाया फनो ता मिनि लाय जों कासा खायै आसुगुइ तंलाय मानन बागै मन थानसानि कासा प्रमाण नरक नुगिमानखा चिनि बोबाग्रा नेतृत्वे चिनि बोबाग्रानि नासिक मुं जे थानसा माने आं आशा खायो तिनि मोटामुटी न 90-80% जों सक्सेस नि वानसोको तिनि कक बार मासो कं न चिनि अ तिप्रा मथा म सुदु बुट बासालायनानि बुट पाइलायनानि म सिमिनिया अ तिप्रा मथानि सब माने आसाइमानि कारण बिनि उत्पत्तिमानि कारण काइसासि चिनि बरक रकनि अस्तित्व रक्षा खायनानि बागै चिनि बर रनि सार्भाइवल चिनि बसाबति रकनो थिनांगो बाहायखायै जों काइसा पार्मानेंट सल्यूशन तुगुइ फाइमान अबसि बिनि नासिकमो तब कमां मा जों आगे 70-72 बसरमै अ तिप्रा हाव गोबां मा पलिटिकल पार्टी राजनैतिक पार्टी खायलेक्या नरावबो खायलेक्या जों 70-72 बसरमै सीपीएम कांग्रेस बीजेपी गोबां मा जों पार्टी खायलेक्या फियाबा अ पार्मानेंट सल्यूशन चिनि बसाबतिनि बागै सल्यूशन बागै केस वानसो गया तिनि 21st सेंचुरी फायै चिनि बोबाग्रा महाराजा प्रदीप किशोर मानिक्य बाहादुर बहायनो आगे नेशनल पार्टी खायदोंमोन जातीय दल खायदोंमोन फियाबो जातीय दल बाय ताइंलिया जातीय दल बाय ताइंलिया चिनारो बसकांग चिनि एक्स एमएलए बो दंगो कतारबो जातीय दल माखायख्या बो तिनि वानसोका अ जातीय दल बाय चिनि दफा चिनि थिनां चिनि फ्यूचर बसाबति मथां जागिया तामने बगै जातीय दल दङै नों निनि तामने बन सार्भाइवल निनि अस्तित्वनि कक साइमाया निनि मानथाय कक साइमाया आरो नोंनि मानथाय कक साना थांगांखायनो नोंबो दिल्लीनि सोनिया गान्धी बाय हिंजांना